दायो जोङो रुमनिफ्राय ओंखारबाय दायो प्रग्रामावहाय थांनो रेडि जाबाय जोङो नै फुरा रेडि जोंनि दख'रानिफ्राय नै बिथाङानो दाहाल थुंग्रिखौहाय लागोन आरोना सासे दंबावो बे आलादा रुमाव थाबाय सुलिका मेमजोंहाय नै फटक लादोंमोन आरोना जों बर' राव गेवलांथों बर' राव गेवलांथों बर' थुनलाइ आफाद थांना थाथों बर' थुनलाइ आफाद थांना थाथों बुहुमनि बर'फोर खौसे जा बुहुमनि बर'फोर खौसे जा जय बर' हारि आरोना नैबे निउ दिल्लीनि इन्दिरा गान्धीनि स्टेडियामनिफ्राय जोङो जे बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै रेलि खालामगोन जोंहा निउ दिल्लीयावहाय स' आइ एम एक्साइटेड मानो होनना बुङोबा नैबे निउ दिल्लीयाव जोंनि बर'नि जायनाखि गामसानिफ्राय लानानै आर'नाइनिफ्राय लानानै एबसु फ्लेगनिफ्राय लानानै आरो लोगोसे बर' थुनलाइ आफादनि फिरफिला आरो लोगोसे इन्डियानि फ्लेग बेफोरखौ लानानै जोङो नैबे निउ दिल्लीयाव जोङो रेलि खालामगोन आरोना नायलांबाय था रेलिया स्टार्ट जासिगोन आरोना खबर मोजां ना माबोरै नांगोन नैबे दिल्लीयाव फैनानै जोबोद मोजां नांदों मानो होनोब्ला जे बेवहाय ओरैबायदि जे जोंनि बर' रायजो राजाफ्रा जे बेवहाय जे दिल्ली उत्सव जे बेवहाय बयबो फैदों रायजो राजाफ्रा बेयाव नुनानै माने ओरैबायदि माने जों लकेल जायगायावसो थानाय बायदि नांदों आरोना माने बेनिफ्राय दा थांनोनो माने बादों आरोना दा माने रेलि दङ जे नोंथांमोना नायलांदो आरो बिथांनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना दानिखि बेवहाय रेलि बेखौहाय नोंथांमोना बयबो नुलांगोन आरो बिथांखौ माने नोंथांमोना सापर्ट खालाम आरो लोगोसे चेनेलखौ शेयार खालामो दाबाव आरो साबस्क्राइब खालामनांगोन दिल्लीयाव फार्स्ट टाइम नामा दिल्लीयावथ' आं फार्स्ट टाइम ओमफ्राय आग्रायाव फैदोंमोन सिगां बे दिल्लीयाव फार्स्ट टाइम आरो दे साबायखर दाहाल थुंग्रि नै रेलिया स्टार्ट जाबाय आरोना रेलिया दायो स्टार्ट जाबाय नै दा Wow. Nagiरगासिनो आं नुवाखै र'
राव गेवलांथों बर' राव गेवलांथों बर' राव गेवलांथों जों सोलोंगोन बिमानि राव जों सोलोंगोन बिमानि राव नोंखौ नागिरना जादोंमोन ना खबर जाजोब्बायना जोंनिया उनाव दंबावना गैला जोंनिया नै नेपालिफ्राबो जोंनि बर'नि रेलियावहाय नै बाहागो लाफादों आरोना नै नायनानै ला वाव नै गुरखा डान्स थैंक यू फॉर सो मच बिउटिफुल डान्स बिथांमोननिसिम साबायखर बावहरनाय थाबाय लोगोफोर नैबे रेलिनि भिडिअ बे समाव आङो रेलिनि भिडिअखौ बेखिनियावनो आङो फोजोबनो होननानै सानबाय मानो होनना बुङोबा भिडिअआ गोलाव जागोन ओंखायनो एक्सट्रा पार्ट बनायबाय थानाय जादों आं भिडिअखौ नैबे दिनैनि रेलि खालामनायनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय कालचार नाइटनि भिडिअफोरखौ आङो मोनफा मोनफा नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन आंनि इउटुब चेनेल आरो लोगोसे फेसबुक पेजाव थांनानै नोंथांमोना नायबाय थानो हागोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय बाय बाय